खुलुमबाय आं पुर्नराज ब्रह्म गिबियावनो गासैनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स देग्लायनि JEE मेइन्सनि एग्जामनि रेकर्ड बेखौ आं फरायथिनो आखायाव लादों गासै जों दासिम 17 केन्डिडेटनि माबाखौ रेकर्डखौ मोननो हादों बेनि अनगायैबो गासै 20निबो बारा केन्डिडेटआ जोंनिफ्राय पास जानो हादों नामखौ आङो फारियै फरायनो एसे आखायाव लादों गिबियावनो दङ प्रिथिराज दैमारि 91% मोननो हादों बेनिफ्राय दङ जोंना बिलिफां नार्जारि बिरदाव बर' 75 मोननो हादों प्रनय बसुमतारी 74 मोनदों किरात बर' 72 मोनदों ओमफ्राय खनजित बसुमतारी 65 मोनदों बिदिनो गासै 17 केन्डिडेटआ मोननो हादों आरो JEE मेइन्सआ क्लियार जादों दासान्दि जोंना एडमिशननि माबाया प्रसेसआ सोलिगासिनो दङ जों सानथाम सानब्रैयानो जाबाय एडमिशन प्रसेसखौ चालु खालामनाया ओमफ्राय बिदिनो जोंना अलमोस्ट 60% सिटआ फिलआप जाबाय आरो दा जोंनि फरायसालिनिफ्राय जि फरायसाफोरा मोजाङै उथ्रिसारनो हादों बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेफोर गासिबो बै फरायसाफोरनिनो नाजानायाव आरो फोरोंगिरिफोरनि नारा नाथा नाजानायावहाय जाफुंसार जानो हादों दासान्दि जोंनि इनस्टिटिउसनावनो JEE आरो बै NEETनि कचिं होगासिनो दङ आरो एन्टायार आसामखौ नायोबा बिजिरनानै मोनगोन आरो गासै रायजो राजाफोरा माने वान अफ दा चिपेस्ट होननानै बुंनो हायो आरो जोङो 10,000 उइदिन 10,000 जोङो माने कर्स फिसखौ कमप्लिट खालामनानै होयो आरो गेजेरावनो जोङो माने कर्सखौ होगासिनो दङ दासान्दि माने ससाइटिनि वेलफेयारनि थाखाय दासान्दि खामानि मावगासिनो दं आरो जोंनि एकाडेमिया जोंनावहाय दा वेबसाइटबो दङ बेनि अनगायैबो गोबां लिफलेटबो जोंना माबानाय जादों ओमफ्राय ससियेल मिडियाबो मोनगोन नाम्बार 0024999362 बेयो आंनिनो नाम्बार आं दासान्दि बेनो माबानानै दङ